हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर बिथांमोनानोखि आसाम सरकारनि साख्रिनि थाखाय नेगासिनो दङमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। स' जायफोर बिथांमोनानो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टनि थाखाय नेगासिनो दङमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां ओंखारनानै फैदों। आरो बेवहाय जायफोर बिथांमोनानो क्लास 8निफ्राय क्लास 12 पास बिदिब्ला बिथांमोना बेनि थाखाय गोरलैनो एप्लाइ खालामनो हागोन। स' बेवहाय फोरमायनानै होखानि आसाम सरकारनि होनो गोनां 1 लाख साख्रिफोरनि गेजेराव बेबो जादों मोनसे। स' बिदिब्ला बेनि थाखाय माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनांगोन आरो माब्लासिम बेनि लास्ट डेटआ थागोन, एग्जाम फिसआ बेसेबां थागोन, माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनांगोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। स' बिदिब्ला बेखायनो भिडिअखौ आबुङै जोबनायसिमल' नायलांबाय थादो। स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि बेवहाय पस्टखौ नायोब्ला पस्टनि नामा जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्ट। बेवहाय टटेल पस्ट थागोन गासै आसामाव 26,441 टा टटेल पस्ट थागोन। बिदिनो रिक्रुटमेन्ट नामा जाबाय बेवहाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट। बेनिफ्राय बर्डआ जाबाय सेबा आसाम। बेनिफ्राय अर्गानाइजेसन खालामदों गभर्नमेन्ट अफ आसामा। आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि क्वालिफिकेसनाव खमैबो 8 पास जानो नांगोन आरो बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो नांगोन। एप्लिकेसन फिस महरै बेवहाय 350 रां होनाय जादों। आरो बेनि एप्लाइ खालामनायनि जि स्टार्टिं डेट बेयो जादोंमोन थांनाय 11 एप्रिल 2022निफ्राय आरो बेनि लास्ट डेटआ थागोन फैगौ 30 मे 2022 सिम। केटेगरि महरै बेवहाय टटेल भेकेन्ट पस्टखौ नायोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन ग्रेड 3 आव दङ 13,141 टा पस्ट। बेबायदिनो ग्रेड 4 आव दङ 13,300 टा पस्ट थागोन। स' बेबायदिनो नोंथांमोना बेवहाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4खौ बबेखौ एप्लाइ खालामो नोंथांमोना बेवहाय नायनानै गासैखौबो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेबायदिनो केटेगरि वाइज डिपार्टमेन्टआव नोंथांमोना जुदि पस्टखौ नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन नेम' पस्टआव दङ ग्रेड 3 पस्टनि थाखाय बेवहाय केटेगरि 1 आव दङ नेम' पस्ट एकाउन्टेन्ट, केसियार, जुनियर एसिस्टेन्ट, एलडिए, स्टेन'ग्राफि। बेबायदिनो बेवहाय गासै थागोन 8,331 टा पस्ट थागोन। बेनि थाखाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना इडुकेसन क्वालिफिकेसन महरै थानो नांगोन। नोंथाङा खमैबो बेचलर डिग्रि कमप्लिट खालामनाय जानो नांगोन, लोगोसे 6 मान्थसनि कम्पिउटार सार्टिफिकेट लानाय जानो नांगोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों। बेबायदिनो ग्रेड 3 केटेगरि 2नि थाखाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नेम' पस्टआव दङ फिल्ड एसिस्टेन्ट, फिल्डमेन, फरमेन, सेक्सन एसिस्टेन्ट, सेल कनजारभेसन, फिल्ड वार्कार, जुनियर एग्रिकालचार एक्सटेनसन अफिसार बायदि बायदि। बेवहाय गासै टटेल भेकेन्ट पस्ट थागोन 3,690। आरो बेनि थाखाय इडुकेसन क्वालिफिकेसन महरै थानो नांगोन बिथाङा हायार सेकेन्डारि पास जानाय जानो नांगोन। स' जायफोर बिथांमोनाखि हायार सेकेन्डारि पास जानाय बिदिब्ला बिथांमोना बेनि थाखाय गोरलैनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेबायदिनो ग्रेड 3 केटेगरि 3 आव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नेम' पस्टआव दङ ड्राइभार आरो टटेल भेकेन्ट पस्ट दङ 1,120 टा पस्ट। बेनि थाखाय बिथाङा मेट्रिक पास जानाय जानो नांगोन, अब्लानो बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। स' बेवहाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय जे बेफोर गासै पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट थानाय जानो नांगोन, अब्लासो नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै रोखा फोरमायनानै होदों। अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय जे नोंथांमोना बेवहाय एप्लिकेसन फिस होनो नांगोन। आरो बे एप्लिकेसन फिसआ बेसेबां थागोन बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों केटेगरि वाइज बेवहाय आनरिजार्भ केटेगरिनि थाखाय जुदि ग्रेड 3 आव एप्लाइ खालामोब्ला बिथाङा 350 रुपिस पेड खालामनांगोन आरो जुदि ग्रेड 4 आव एप्लाइ खालामोब्ला 200 रुपिस पेड खालामनांगोन होननानै बुंदों। बेबायदिनो अबिसि एमअबिसिनि थाखाय 350 रुपिस पेड खालामनांगोन आरो बेबायदिनो ग्रेड 4 आव एप्लाइ खालामोब्ला 200 रुपिस। बिदिनो एससि केटेगरिनि थाखाय ग्रेड 3 आव 250 रुपिस आरो बेबायदिनो ग्रेड 4नि थाखाय 150 रुपिस आरो बेबायदिनो एसटि केटेगरिनि थाखाय ग्रेड 3 आव जुदि एप्लाइ खालामोब्ला 250 रुपिस पेड खालामनांगोन आरो जुदि ग्रेड 4 आव एप्लाइ खालामोब्ला 150 रुपिस पेड खालामनांगोन होननानै फोरमायनानै होखादों। स' बिदिब्ला जायफोर बिथांमोनाखि बैफोर पस्टखौ एप्लाइ खालामनो लुबैयो बिदिब्ला बैफोरनि गासै लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्ट लिंक खालामनानै एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो गासै खौरांखौ नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। आरो जुदि बिनि अनगाबो माबाफोर मोनथिबावनो दंबायोब्ला नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बार होनानै होदों। नोंथांमोना बे हेल्पलाइन नाम्बारखौ लानानै नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानैबो लानो हागोन। बे जाबाय 9667062063। खनसे बुंफिनबावदों 9667062063 नाम्बाराव नोंथांमोना डाइरेक्टनो कल खालामनो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर मिथिबावनो दंबायोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।